समायना अख्राङाव दिनैहाय अखाफोर आरो अलंबारनि नुथायखौ नुनानै बयबो सुबुंफ्रा दिनै गोमोहाबदों आरो आसरित आरो जोबोद मोजां मोनदों। मानो होननानै बुङोबा नुफेरै नुथाय बेसेबांबा बोसोरनि उनावहाय अलंबारनि गाहायाव समायना अखाफोरनि गाहायाव समायना अलंबारा जिरायदों। दा बेखौ नुनानै बयबो सोमोनांदों आरो बयबो मोजां मोनदों। बेसेबांबा बोसोरनि उनावहाय नुफेरै नुथायखौ नुनानै बयनिबो गोसोआ रंजाखांदों आरो गोबां सुबुंफ्रानो अखाफोर आरो अलंबारखौ दिनैहाय फट' खेबनानै गावनि फेसबुक प्रफाइल, वाट्सएप प्रफाइल बायदि बायदि ससियेल मिडियायाव शेयार खालामलायगासिनो दङ।